आङो सालिंदुवार समस्तिनि जोंनि UPPL राजनितिक हान्जानि बिजाथि आङो दिनै गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि गासैनिसिम अननाय बावनाय थाबाय। दिनै जोंहा बिसायख'थिया जाबायदि जानांगौमोन खिन्थु जानो हादिया बे जायैया जाहोनानो जाहैबाय जोंहा जाबायदि बेराम बे माने बिश्वआवनो फैदो दा बेबायदिनो भारतआवबो मोनफैबाय दा बेनिखायनो भारत सरकार आसाम सरकार बिथांमोना मोनसे लकडाउन खालायना होदो दा बे लकडाउनाव जों गासैबो माने बिथांमोना दिनै गोख्रों थांखि लादो बेनिखायनो आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ भारत सरकार बा आसाम सरकारा जि थांखि लादो नोंथांमोना बयबो मानिना सोलिनांगोन मानो होनबा मारैबा जोंनि बे गेजेराव फैनानै सन्देरोबा माने गाज्रि जागोन आरोखि जिउ थांनायनि बादै जेबो नङा बेनिखायनो दिनै इलेक्शना पास होनाया जेबो गोदान खोथा नङा दा जोङो बासिना थाबासो इलेक्शना जानो हागोन बेनिखायनो इलेक्शना दिनै पास जादो गाबोनबाबो साननैसो उनावबाबो बिखौ जोंनि इलेक्शन माने कमिसनारा फाथिथारगोन नाथाय नोंथांमोनखौबो आं खावलायनो लुगैयो दिनै सोलायनायनि मोनसे ढौ फैदो आरो सोलायनायखौ मानो नांगौ बे जाहोनानो जाहैबाय जोंहा बर' फरायसा आफाद आरो NDB बिथांमोननो मोनसे गोख्रों गोजोन थांखि माने एकर्ड जाना थांदो दा जोङो बैखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आरो BTCआव जा सरकार दङ बिथांमोनखौ जोङो दिनै जोखारनो नागिरदो आरो बेनि थाखाय जोङो UPPLनि राजनितिक हान्जानिफ्राय बे बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लादो आरो दिनै गासैबो रायजो राजा बिथांमोना बिटिआर ओनसोलाव थानाय बयबो रायजोआनो लोब लोब माने सोलायनायखौ लुगैदो आरो सोलायनाया रोखा जाखागोन आरो बेनिखायनो आं खावलायो इलेक्शना दिनै पास जादोंबाबो नोंथांमोना दोरोदनो नाङा आरो जोंहा जाबायदि माने जोंनि राजनितिक हान्जानिफ्राय जाना खामानि मावगासिनो दङ नोंथांमोनाबो बाहागो लानांगौ आं दिनै सासे सालिंदुवार समस्तिनि जानानै नोंथांमोनखौ दिनै बयखौबो खावलायो आरो मोनसे खोथा दिनै BPF राजनितिक हान्जाया जोंहा खालिंदुवार समस्तियाव बिथांमोननिफ्राय बिजाथि दङ बनजार दैमारि बिथाङा दिनै खालिंदुवार समस्तियाव दिनै कड अफ कन्डाक्ट आरो जा जोंनियाव माने लकडाउन बेखौबो भायलेट खालायना बिथांमोना बिसोरनि माने राजनितिक हान्जानि थाखाय माने केम्पिं खालायगासिनो दङ आरो केम्पिं खालायनायाव बिथांमोनखौ जोङो दिनै तथ्य आकारै दिनै फुटेजाव जों माने हमना लादो आरो बेखौ जों अलरेडि माने जोङो आयेनगत बेबस्था लानाय जादों बेबायदिनो जों दिनै इलेक्शन कमिसनारसिमबो बेखौ जों हरदो आरो दिनै फिल्डआव जों नुनो मोनदों बे अलरेडि एफेक्ट जादों रायजो राजा बिथांमोना जिबायदि माने सानदो जे रायजो राजाखौ थगायनो नागिरफिनदो आरो बेबायदिनो बिथांमोना जाबायदि खामानि मावनांगौमोन बैफोर खामानि मावालासिनो रांफोरखौ बिथांमोना माने बख'लानानै दिनै पकेटाव सोना लादो आरो बेखौनो नोंथांमोनखौ राननानै नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ बायनो नागिरफिनदों रायजो राजा नोंथांमोना दोरोदनाङा आरो बिथांमोनजों फुस्लायजानाङा बेनिखायनो आं खावलायो बे खेबाव जोंहा बे सुक्ति बे इमप्लिमेन्ट जानांगोन आरो जा सोबख'नाय नासयनाय थगायनाय बै राजनितिखौ जोङो जोख्लायनानै माने गारहरनांगोन बै BTRनिफ्राय बेनिखायनो आं दिनै गोबां खोथा बुंनो नागिरा दिनै जोबनायाव मोनसे खोथा बुंनो नागिरदों बे बेरामा बिराद गाज्रि बेराम मारैबा सन्देरोबा जिउ थांनायनि बादै जेबो नङा आरो मोनसे खावलायनाय जाय जोंनि रायजो राजा नोंथांमोना बम्बे दिल्ली बेंगलराव खामानि मावना दोङैमोन नाथाय नोंथांमोना दिनै बेरामनि थाखाय जोंनि ओनसोलाव फैदो नङा होमबा बेनिखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोना खुनु बे बेरामाव जाहाथे माने माबा सन्देरनाङा बेनिखायनो नोंथांमोना माने हस्पिटालाव थांनानै चेकआप खालायना लानांगौ मानो होनबा बे बेरामा बाहेरनिफ्रायसो फैगासिनो दङ ओंखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा दा नोंथांमोनखौ जोङो बाहेरनिफ्राय फैनायखौनो हमना लादो बेनिखायनो नोंथांमोना गोख्रों थांखि ला आरो हस्पिटालाव थांनानै नोंथांमोना चेकआप खालाय बेनि उनाव नोंथांमोना न'आव फैनांगौ आं बेखौनो गासैखौबो खावलायनाय थाबाय दिनै मुलुगनाङैनो कर'ना भाइरास तथा COVID-19 जि बेमार साग्लोबदों बेवहाय भारतबर्षआबो गोहोमा गोलैदों भारतबर्षआवबो आरो दासिमहालागै आसामाव जायाखैब्लाबो आसामावबो बिनि थाखाय सांग्रांथि लाबोनानै दिनै 9 सान जाबाय लकडाउन डिक्लेयार खालामनाया
दा बे लकडाउननि समाव गोबां रायजो राजाफ्रानो बिसेसै जायफ्रा दिन हाजिरा मावनानै जाग्रा थेला रिक्सा सालायनानै जाग्रा हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोननि थाखाय बिराद माने नैबे 9 साना खोब दुखु गोनां जादों दा बिथांमोननो जोङो सरकारनिफ्राय रेसन जानायनि आदार होनांगौ होननानै दिनैहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिसि बिथांनि थ्रुयै जोङो दाबि दैखांदों आरो दा बावैनो बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जितु डिक्लेयार खालामखाबाय आरो बियो साप्लाय हरबाय होननानै बुंदों साननैसोनि गेजेरावनो होसिगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय होननानै जों बेखौ मिथिनो मोनदों नाथाय बिनि गेजेरावनो माखासे राजनिति फलानफ्रा बिसेसकै बिपिएफनि जायफोर सासनाव थानाय पार्टिनि मानसि बिसिडिसि मेम्बार चेयारमेनफ्रा जोंनि समावहाय एजेन्ट बा डिस्ट्रिबिउटर डिलारफोरनियाव थांनानै माने रेशन कार्डनि नाम्बार आरो जायहा रेशन कार्ड दं बिसोरनि फेमिलि मेम्बार्स आरो जायफ्रा रेशन कार्ड गैया बिसोरखौबो नाम थिखांनानै हाग्रामानिफ्राय माने हाग्रामा सरकारनि एबा बिटिसि सरकारनिफ्राय रेशन होगोन होननानै भुवा मोनसे सोलोजों माने खैसार खालामनानै जोंनि बर' रायजो राजानिफ्राय भट आदाय मोननायनि मोनसे कौशल बानायदों आदब खायदा बानायदों नाथाय बे जोंनि थाखाय बिराद सोंखारिथावना बियो जों बेखौ रायजो राजानि गेजेराव जों बुंफुंना होदों जे दिनैहाय बिटिसि सरकारा माने बेबायदि राननानै होनो हानाय रिलिफ आरो रिहेबिलिटेसन बे बिफाना गैया आरो जुदि जों बेखौबो बुंबावदों जे गोबां मिडियानि गेजेरबो बुंदों जुदि बिथांमोना जुदि सोरबा बेक्तिगत भाबे हाग्रामायानो जा सोरबायानो जा जुदि बिथांमोना जुदि राननो गोसोबा रायजो राजानो जुदि रेसन होनो गोसो जि जोम होनो गोसो बेखौ डाइरेक्ट स्टेटआव जितु रिलिफ फाना दं रिलिफ आरो रिहेबिलिटेसन फाना दं बेयाव दान होबानो जायो दिनैहाय जों गोबां माने आसामावबो जोंहा बे बर'नि गेजेराव सुदां ब्रह्म होननाय जोंहा क'क्राझारनि सासे थिकादार बेबो माने आसामनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव हरदों आरो बिदिनो जोंहा फिल्मनि माखासे स्टार एक्टरफ्रा होदों खेलारुफ्रा होदों गोबां कम्पानि मालिकफ्रा होदों बिदि हाग्रामा बिथांमोनहाबो जुदि गभर्नमेन्टनो जुदि होनो गोसोबा रायजो राजानो होनो गोसोबा स्टेटनि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन जि फान्ड दं बेयाव होनो हायो नाथाय जोंनि बर' रायजो राजा बा जोंजों थाफानाय माखासे जनसाधारनफोरखौ दा जेनेबा दा इलेक्सनाव मोखाङाव थानायखाय बिनि थ्रुयैनो जाहाथे रेसन होनो होननानै लिस्ट बानायनायजों माने बिपिएफआव भट हो होननानै बुंबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों दा बेखौ मैया 29 थारिखमोन मैया आंनि समस्ति 37 नं धनस्रि समस्तियावबो आमिनपारा होननायाव सासे बिपिएफनि मेम्बारा नाम लिस्ट खालामबाय थादोंमोन अलरेडि बेखौ डिसिनो कमप्लेनबो खालामनाय जाबाय आरो दा बेखौ डिसिया एक्सन लागोन होननानैबो होसोलांदों आरो बेल' नङा दा गोबां गामिफ्रावनो दा गामि हाबनानै बिसोरनि मेम्बार चेयारमेनफ्रा बेबायदि भुवा मोनसे माने थगायनायजों रायजो राजानिफ्राय भट मोननो हानायनि थाखाय बिसोर कौशल मोनसे बानायदों नाथाय बे जोंनि थाखाय दुखु गोनां आरो रायजो राजा बिसोरखौ फोथायनाङा जों बेखौनो बुंनांगोन जे बिथांमोना थांनाय माने 17 बोसोर सासनाव रायजो राजाफोरनो मा मावखो दा बिथांमोनाथ' बेबायदि थगायलायनो गोनां गैयामोन निस्सय बिथांमोना रायजो राजानो मोजां खामानि मावाखै दा बिथांमोना माने दिनै कर'ना भाइरास बा COVID-19 जि भाइरास बेमार जि हाबदों बेयाव बिथांमोना रिलिफ आरो माबा होनो गोसोब्ला बिसोरनो जुदि जानाय लोंनाय आदार जुदि जगायनो गोसोब्ला बिथांमोनखौ सोर बादा होनो रावबोथ' बादा होनो हाया डाइरेक्ट बे प्रफेसनेलाव होबानो जायो गभर्नमेन्टनो हो स्टेट गभर्नमेन्टनो हो रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन फान्डआव हो माने बेखौ जों खालामनो हायो मानोना आरो जोंनि गेजेरावबो गोबां बिदि स्वेच्छासेबकफोर दङ जों मानसिफोर हरगोन आरो जों बिथांमोना जुदि होयोबा बे माने कड अफ कन्डाक्ट दा जिहेतु मडेल कड अफ कन्डाक्ट दा बिटिसि इलेक्सना जोंहा फैगासिनो दं दा 4 तारिखआव जानांगौमोन बे नैबे बेमारनि थाखायनो बेखौ फासयदों दा बे मथे दा जायनि खारनाव दा मडेल कड अफ कन्डाक्टआ दासिमहालागै सोलिबाय थादों दा बे सोलिबाय थानाय हिसाबै हाग्रामा बिथाङा गावनो मिथिगौ
आरो दिनै बिथाङा गाव हायैखाय दाख्लै रिलिफ होगोन होननानै फोसावनायनि उनाव माने स्टेट गभर्नमेन्टजों स्टेट इलेक्सन कमिसनजों डाइरेक्ट सोंहरजाबाय बबे फान्डनिफ्राय बा बबे बाजेटनिफ्राय होनो नागिरदों होननानै दा बिथाङा आरोबाव नै दाख्लै 28 थारिखआव आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै आरो होलायबाय आरो मैया आरो उदालगुरि माने ब्लकनि भिडिअनि थ्रुयै बिदि मोनसे सार्कुलेसन होलायबाय बेफोरबायदि मोनसे बियो माने खौखल बानायबाय थादों दा बेखौ जोङो रायजो राजाजों लोगोसे जों UPPL दलासो सांग्रां भाबै जों नोजोर लाखिदों ओंखायनो रायजो राजाया जाहाथे थगायजाया बिनि थाखाय आङो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो खावलायनो थाबाय आरो दिनै जि लकडाउन बे लकडाउनाव आं रायजो राजानिसिम मोनसे खावलायहरनो सानो जे सरकारा जि लकडाउन खालामदों बे कर'ना भाइरास स्प्रेड जानायखौ होबथानो थाखाय बे जोंनि बेमारनि थाखाय जोंखौ बेमारनि थाखाय होबथानो थाखायसो जों जाहाथे बेरामनिफ्राय बासायनो हायो बिनि थाखाय गासैबो रायजो राजा नोंथांमोना पालन खालामनांगौ थानांगौ न'आव थानांगौ आरो गोजोनै थानांगौ रैखायै थानांगौ बे थांखिखौ लानानै सरकारा जितु होदों ओंखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोना जे सरकारनि आदेश बा हुकुमखौ मानियो आं बेखिनिखौ खावलायहरनाय थाबाय